दा खोनासं रायजोफोर बेबायदि गेखौ मोनबाना बिदिखौ फैनांगौ आरोखि ना फैनांगौ बिदि कैडबेरी मिल्की बार बिदि देखेब लानानै हाग्रा बारियाव लाङो आरोखि ना दा हाग्रा बारियाव लांनानै नोंसोर मिथिखागौ मा खालामो बे मानसिया हाग्रा बारियाव लांनानै गुलु गुलु खालामहैयो आरोखि ना दा ओंखायनो नोंसोर मोजां थादो आरोखि ना नै उल्था गनाय गे हिनजाव माइखिया बेनो मा एबाव इदिट खालामोब्रा एबा स्लिम स्लिम नुनाय आं दिनै सासे जारौखौ जावगोन आरोखि ना बेखौ जाम्बा होनां बेखौ जारौसो होनगोन जारौ नानि गेसो बे गे मिथिबायना मा होनो बिदिखौ बिदि आं खोन्थाग्रोसै आरोखि ना मा जायामोन माने आङो मोनसे आंनि जिखुनु आंनि बे मोनसे पस्टआव आंखौ बे जावदों आरोखि ना माने आंखौ कमेन्टआव आंखौ गे बिदि होनबाय आरोखि ना माबा माबि हारे सिनायागारा नोंखौ सोरबा गे होनबा नोंबोथ' रागा जोंगोन नङा होमबा ओमफ्राय आंबो जोंबाय नों सिनायागारा आंखौ मारै बिदि गे गोदाव सोराव होनलाबायनो हाखो जेनेबा ओमफ्राय उनाव नायबाय आं फट'फोरखौ आयै माबा ओरै माबा बिबार लालायनानै हरबासो मिथिबाय हौवासो ओमफ्राय मानसिया बिबार माबा होलायग्रा लिपस्टिक फुननाय बायदि इदिटफ्राबो दामि आरोखि ना ओमफ्राय कर्म करो भगवान से डरो भोसड़ी वालों भगवान से डरो कुछ अच्छा करो लाइफ में बिदि गेफ्रानो दुगा जायो मिथिबायना बिदि गेफोरानो गावसोर खामानि गैया बे जेब्ला हिनजावफ्रा फेसबुकआव पस्ट होयोना दालाय एनि वान सिंगोल सोरबा वाट्सएपआव इदि जानो नामा होनना ओमफ्राय बेबायदि गे हौवाफ्रानो बिदियावनो बारसिनो बिदि गेफ्रानो आइ एम सिंगोल बेबि आइ लाभ इउ माबा बिदि गेफ्रानो आरोखि ना बिदि बारसिनग्रा ओमफ्राय हौवाफोरखौ बदनाम खालामग्रा बिदि गेयानो मालायखौ गे होननायनि सिगां गावखौथ' सानगोरना गावनि फट'खौ नायगोरलाय बेनि फट'खौ नैबे फट'खौ नायबावदे नाय मुझे आशिकों में सबसे मेरी आशिकी पसंद आए समझ रहे हो ना रायजो राजा नोंथांमोना माने एसे थाल आरोखि ना माने बिदि गेफोरखौ गिनांगौ आरोखि ना दा बिदि गेफोरखौ मोनोबा गामियाव पाब्लिक दुलाय होनांगौ आरोखि ना बिदि गेफोरा जनता माफ नहीं करेगी ओमफ्राय बेयो पस्ट होबाय आरोखि ना आंखौबो ओमफ्राय आयौ भाषाफ्रा मोनसेब्ला आयै सोरबासो पाब्लिकआव बिदि एफा गाज्रि भाषा बुङो नङा होमबा मानसि मोजां बिदि बुंखाया आयै भाषाफ्रा मोनथिखावना बै बिमानि माबा बै सोलाग्रा माबा माबि सोलाग्रा आयै मोनसेब्ला मिथिबायना आरे कोई पूछे मेरे दिल से कैसे ये जहर पिया है मा होनो बे आंखौ मिथिगौना कमेन्टआव गाव आंखौ भाइरेल खालामगोन भाइरेल आंखौ सारे भाइरेल नों आंखौ भाइरेल खालामना खालाम बे नोंनि खोथा ओमफ्राय भाइरेल स्पिना भाइरेल मिथिगौना VIREL नो EL भाइरेल स्पिनाबो जागौ ओमफ्राय आंखौ बेनो भाइरेल खालामगोन मा बुंनो बे जाम्बा बबे दैखर सिंनिया उन्दुनाय मोसाखौ मानो खिलायगोरा बे मानो फोजाया बे उन्दुनाय मोसाखौ मिथिगौना नों उन्दुनाय मोसाखौ मालाबा फोजाबा बे नोंखौ ओरैनो अरथारखागोन बे मोसौखौ आंखौ मानो खिलायगोरा बे ओमफ्राय आं बेखौ ओरैनो हगारगोन नामा आं बेखौ ओरैनो हगारगोन बे गेखौ कैसे ये जहर पिया है मरना किसको कहते हैं मेरे बाद किसको सताओगे मेरे बाद किसको सताओगे मुझे किस बिमाया जोनोम होआ नोंखौ उल्था गनायसो गेसो नों ओमफ्राय बेबायदि गेया माने मबाइल फेसबुक बिदियावल' जावनो रोंगौ आरोखि ना ओमफ्राय न'आव बिसिनि आखला माबायदि मिथिगौना न'आव बिसिनि बे गेफोरनि बे आंजों नांलायनाय गेनि आखला न'आव नैबिदिसो कौन है वो मुझे किसी जाट की जरूरत है वो रोहतक का होना चाहिए भिवानी का होना चाहिए